आंनि फिसालाया दिनै मोजाङाव फैनाया माने तामुलपुर समस्ति बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे मधु सार इसोरनि हेफाजाब होनायाव आंनि गथ' फिसाया दिनै बहुद मोजां फैबाय। इसोर दिनै आंनि फिसानि थाखाय बिस्वजित दैमारि सारा दिनै बहुद हेफाजाब होनायाव आरो लोगोसे इखै मधु साराबो बहुद खस्थ' जाबाय। बिनि गेजेरावनो दिनै आंनि गथ' फिसाया बहुद मोजाङाव फैबाय आरो बिनि लोगोसे बिस्वजित सारखौ आङो धन्यबाद जासि आरो बेखै मधु सारखौबो आङो धन्यबाद जासि। आंनि फिसालाया दिनै मोजाङाव फैनाया माने तामुलपुर समस्ति बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे मधु सार इसोरनि हेफाजाब होनायाव आंनि गथ' फिसाया दिनै बहुद मोजां फैबाय। इसोर दिनै आंनि फिसानि थाखाय बिस्वजित दैमारि सारा दिनै बहुद हेफाजाब होनायाव आरो लोगोसे इखै मधु साराबो बहुद खस्थ' जाबाय। बिनि गेजेरावनो दिनै आंनि गथ' फिसाया बहुद मोजाङाव फैबाय आरो बिनि लोगोसे बिस्वजित सारखौ आङो धन्यबाद जासि आरो बेखै मधु सारखौबो आङो धन्यबाद जासि। आंनि फिसालाया दिनै मोजाङाव फैनाया माने तामुलपुर समस्ति बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे मधु सार इसोरनि हेफाजाब होनायाव आंनि गथ' फिसाया दिनै बहुद मोजां फैबाय। इसोर दिनै आंनि फिसानि थाखाय बिस्वजित दैमारि सारा दिनै बहुद हेफाजाब होनायाव आरो लोगोसे इखै मधु साराबो बहुद खस्थ' जाबाय। बिनि गेजेरावनो दिनै आंनि गथ' फिसाया बहुद मोजाङाव फैबाय आरो बिनि लोगोसे बिस्वजित सारखौ आङो धन्यबाद जासि आरो बेखै मधु सारखौबो आङो धन्यबाद जासि।